जों दायो दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा बियाबनि जराफुख्रि प्राइमारिनि गोथार थानसालियाव बे जराफुख्रि प्राइमारिया 1994 आव गोदान बे फोसाबनाय बाथौ धोरोमखौ गायसनदोंमोन। बे गायसनजेननायनिफ्राय बिथांमोना दिनै 25 बोसोराव आगान होबाय। बे 25 बोसोरनिनो बेयो समायना रमायना गंसे थानसालि। बे थानसालिनि लांगोनायावनो दिनै 25 बोसोरनि जानेकि रुफाथि फोरबो, बे फोरबोखौ दिनै खुंफुंनाय जादों। आरो बे रुफाथि फोरबोजों लोगोसे गोबां गेदेमा दैदेनगिरि बिथांमोनखौ मान बावनाय हाबाफारि जानानै लागासिनो दङ। बे हाबाफारिया मैयानिफ्राय जागायजेनदोंमोन। दा जों मिथिगौ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बे हरिसिंगा बियाबनि जराफुख्रि प्राइमारिनि बे 25 बोसोराव गायसनजेननायनिफ्राय जोंनियाव गोबां सुबुंफोर, गायसनजेनगिरि सुबुंफोर जोंनियाव गेदेमा बिथांमोन दङ। जों बिथांमोननिसिम जों मिथिनो लुबैदों जे गायसनजेननायनिफ्राय माबायदिहै जोंफोरो नैबे मुगाहालागै जों लाबोनो हाखो, बेफोरखौ गासै मिथिजोबनो थाखाय जोंनियाव सासे गायसनगिरि जोंनियाव आबौ दङ। बे आबौआ जाहैबाय बिथां मेम्बर बिस्टिनिफ्राय भारत चन्द्र बर'। बे भारत चन्द्र बर' आबौनिफ्राय बिथांमोना गायसनजेननायनिफ्राय जिहेतु जराफुख्रि प्राइमारिखौ फोसाबबोबाय, फोगोमबोबाय। दा बे गायसनजेननायाव जानेकि जाबोदोंमोन बा सुबुं माहारिखौ मोननो हादोंमोन आरो माबायदिहै गायसननाय जादोंमोन, बेफोर गासै जारिमिनखौ सुंथाब समनि गेजेरजों बुंफोरनो थाखाय बाथौ बिबुंसारनि जानानै आबौखौ गिबियावनो बरायग्रोना थाबाय। जों दायो मिथिनो लुबैदों गायसनजेननायनिफ्राय जराफुख्रि प्राइमारिया माबायदिहै जारिमिन सोरजिबोखो, बिनि सुंथाबै बुंनो थाखाय आबौखौ गुरै खावलायनाय थाबाय। आं हरिसिंगा बियाब बाथौ धोरोमनि फोसावगिरि, लोगोसे आङो गावस्राय बोखावजायै दरं हादाबसा बाथौ धोरोम महासभानि गायसनगिरि नेहाथारिमोन। दा बे हिसाबै जोङो जेब्ला 1985 आव जों हरिसिंगायाव आफाद दानानै बे आफादनि बिजोंजोंनो जोङो गासै बे हरिसिंगा दिहाङाव जेसांखिनि गामि दं बा सलिक दङ, बे हिसाबै जों माने अरायबो माने थाबाय बा दावबाय जोङो धोरोमखौ प्रसार खालामनो लादोंमोन। जोंनि थांखिया बेनोमोन जे बाथौ धोरोमखौ, अर्थात जोंनि बर' हारिनि बाथौ धोरोमखौ जों फेहेरनांगौ, फोगोमनांगौ, फोसावनांगौ होननानै लाखिनायनि जाहोनावनो, बे थांखिखौ लानाय जाहोनावनो बे जराफुख्रि प्राइमारि आनसलिक बाथौ धोरोम महासभाखौ दिनै 25 बोसोरनि रुफाथि मायथाइनि लामायालागै जों लाना फैनो हानाय जादों। आरो बहायनो जों गिबियावनो जाबायदि बे गामियाव फैदोंमोन, बे ओनसोलाव फैदोंमोन, बे समाव बेबायदि गामि ग्रोम नङामोन। माने बुंनो थाङोबा लामाफोरा मोजां नङामोन। बे मालायनि सिथ्ला थाङैसो जोङो साइकेल नारैसो माने मानसिनि गेजेराव गोहोम खोख्लैदोंमोन। बेबायदिनो जोङो बुंनो थाङोब्ला बाथौपारा गामिनि, दा बर्तमान बाथौपारा होनना बुङो, बे गामिनिनो उत्तम रामसियारि होननाय बिथांखौ जों लोगोआव अरायबो लाखिदोंमोन। आरो मानोना होनना बुङोबा उत्तम रामसियारिया बे ओनसोलनिनो सासे, बिनि बिफाया कालिचरन रामसियारिया देवानिमोन। बे देवानिनि फिसाज्ला उत्तम चन्द्र रामसियारिया माने मास्टर, बे बिथांखौनो जों लोगोआव लानानै बे बाथौ धोरोमखौ फेहेरनो, फोहोमनो आरो गासै दिहाङाव मोजां खालामनो थाखाय जों बिथांखौनो आखान्थि लादोंमोन। दा बे हिसाबै बिथाङा सानसे समायाव जोंखौ आलम लानानै, जोंखौ सोनालायनो बे ओनसोलाव माने गुवार जानाय लोगो लोगो बा बाथौ धोरोमा मोजां गोहोम गोग्लैनाय लोगो लोगो बिथांमोना प्राइमारिबो दानाय जानायसै। नङाबा आगोलाव प्राइमारि गैयामोन, बा फुंबिलि प्राइमारि बा जराफुख्रि प्राइमारि बेबायदि गैयामोन। जोंदोनो हरिसिंगा बियाब बाथौ धोरोम गौथुमदोनो लोगोसे दोङोमोन। नाथाय जों जोंहा बेंनाय खेथ्रआव जे एसे आख' फाख' जानायलाय जों बिथांमोनखौ बुंनायसै। आरो बिथांमोनाबो अनुभब खालामबाय जे प्राइमारि दाना लानाया जोंहा श्रेष्ठ जागोन होननानै। मानो होनना बुंबा मोजां मानसिफोरनि गेजेराव बिनि जेनेबा थांखिफोरखौ बा जोंनि बाथौ धोरोमा माबायदि बेखौ जे
माबानो थाखाय बुजायना होनो थाखाय गोरलै जानायनि थाखाय बिथांमोना प्राइमारि दानो गोनां जादों। जियानो जाथोंसै बिथांमोननि प्राइमारिया 1994आव दाजानाय जादों। बे जराफुख्रि प्राइमारि आनसलिकआ प्राइमारि गुदि बाथौ धोरोम आफादा 1994आव माने उजिदों। दा बे हिसाबै बिथांमोना दिनै जाबायदि गाजा गोमजाहै फालिदों बा माबादों खुंदों बे रुफाथि मायथाइखौ जोबोद मेहेरगोनां आरो बिथांमोनखौ खोब साबायखर होथावना। आरो लोगोसे बे माने धर्म भाबापन्न खालामनो थाखाय जे जों हादोंमोन बे इसोरनि खोथाल'सै, इसोरासो मिथिगौ जों जे बेसेबांखिनि परिश्रम खालामदोंमोन। जों बुंस' हालिया, दा बुंब्ला एसे बाराद्राय जायो। मानो होनना बुंब्ला बेयाव जे बे हाग्रा बंग्रा थानाय बाथौरि समाजखौ मोनसे खौसेथि लाबोनो हादों, बे मात्र स्वयं भगबाननि माने आशीर्बादावसो जादों होननानै जों सानो। जों गावखौनो गौरबमारिया मात्र बर' बाथौ धोरोमा थांना थाथों आरो लोगोसे गुवार माबा जाथों आरो मुलुगनाङैनो गासै गोसारथों होननानै आं साननानै बेखौनो आं सुंद'यै बुंनाय जाबाय। दिनैनि बे जुबिलिनि गेजेरजों, बे रुफाथि साननि गेजेरजों जानाखि गायसनजेननायनिफ्राय जेब्लानाखि गायसनजेनदोंमोन, बे गायसनजेननायाव बे एरियाया जों मिथिनो मोनबाय गोबां हाग्रा बंग्राफोरजों साग्लोबजोबनायमोन। आरो बिनिफ्राय दिनै 25 बोसोर जानाय लोगो लोगोनो बे एरिया खिनिया गोबां फोसाबनायनि लामायाव फैबाय। आरो बे फोसाबनायजों लोगोसे गोदोनि 25 बोसोरनि सिगांनि जानाखि परिबेक आरो दानि बेयाव माबायदि बुंनो नागिरा आबौआ? बहाय नुदोंमोन जोङो फ्राय बलि प्रथा दङमोन। बे बुंनो थाङोबा जाहा उत्तम रामसियारिनि बिफामोनानो खोब बलियाव नांथाबना थायोमोन। आरो बहाय सासे माने जुगेन देवानि होननाय बुङोमोन, बिथाङाबो बलिनो माबायावनो थादोंमोन। जेब्ला जोंनि बे बाथौ धोरोमा जों फोसाबनाय बाथौ धोरोमा फैयो, बे समाव बिथांमोना बे बलि प्रथाखौ गारनानै आरो बेबायदि हाबसोना थानाय परिबेकखौ गेवलां खालामनो थाखाय बिथांमोना नाजानायावनो जोंनि दिनैनि परिबेकखौ माने मोननो हादों। मानो होनना बुङोब्ला बे बलि प्रथायाबो गैथारलिया, गासै फुल फुजायाव फैजोब्बाय। आरो फुल फुजायाव फैनाय लोगो लोगोनो गासै बिथिंथिं साबना हामना जानाय नुदों जों। उदालगुरि जिल्लानि सिगाङावहाय दरं जिल्लामोन, आथिखालाव उदालगुरि जिल्ला जाबाय। दरं जिल्लानि गायसनगिरि महरै आबौआनो जेनेबा मोनग्रोजेननाय बिबानगिरि। आरो बे सिगांनि दरं जिल्लानि फोसाबनाय बाथौ धोरोमजों लोगोसे आथिखालनि जानाखि फोसाबनाय, बेयाव मा बुंनो सानो आबौआ? गोदो जेब्ला फोसाबै समायाव आं जेब्ला नेहाथारि जायो, बोखावजायै उदालगुरि जिल्लानि जिबा नेहाथारि जानाय समाव, दा बे समाव जों बहु खस्थ' मोन्दोंमोन। माबोरै खस्थ' मोन्दोंमोन होनना बुङोबा, माने बलि प्रथाखौ गारनायाव गोबां गामियावनो जों रायजादोंमोन। माबोरै जानो हागौ, मानसिखौ बुथारजोबसिगोन, मानसिखौ माने खैफोदाव खोख्लैजोबसिगोन होनना जों बहुद गोबाङावनो रायजादोंमोन। बुंनो थाङोबा जोङो बबेबा गामियाव आनखि बाथौखौ माने जों फोसाबनाय बाथौखौ माने गायसननो थांनायाव बुखुनाबो गारहरनाय जों बेबायदि परिबेकखौ मोन्दोंमोन। आरो थेवबो माने जोङो बे गामियाव गायसनबोना फैथारदों। आरो बुंनो थाङोब्ला जों बिदिनो रौता साइडआवबो माने गोदोनिफ्राय बलि प्रथा होनाय बा मानसि दानथारनाय दौरि गामिफोराव जोङो एसे माने बेफोरबायदि तुलना थैगोन बा आमुगोन ओरै होननानै बुंजानो मोन्दोंमोन। नाथाय जों ओरैबायदि आसा होदोंमोन जे थैयोब्लाबो जोंखौनो थैनो होग्रो, थेवबो माने बे जोंनि बाथौ दा फोसाबनायखौ जे लायोब्ला बेयाव जों जिबायदि जानांगौ, दिनैनि जुगा जे गोदोनि बे बलि प्रथाखौ लानो नाङा ओरै होनना बुंनायाव बिथांमोना खोब जबरदस्ति लानाय बायदि जादोंमोन। आरो उनाव थाङै जेब्ला जोंनि थांखि, जोंनि लक्ष्य बेखौ मिथिजोबनायनि उनाव बिथांमोना लानो हमबाय। आरो दा जेरावनो थाङो बेयावनो बुंनो थाङोबा जोङो गोदो जों मन्दिर नुवाखैमोन, ओरैनो माबायाव
जायराब न'आव जोङो प्रार्थना खालामै बिसोरखौ थुलुंगा होदोंमोन बा अर्थखौ बुजायदोंमोन बे समाव नाथाय दिनै नुयो जोङो जे गथै सारा माने दरं बा माने उदालगुरि डिस्ट्रिक्ट बे गासै माबायावनो मन्दिर थानसालि बायदिसिना ग्रोम ग्रोम माने उथिनो हमदों माने जानो हमदों अरायबो सोमजिबाय हादों दा बे हिसाबै नुनो थांनायाव आगोलनि परिबेक दानि परिबेक बहुद आकाश पाताल माने तफात होनना बुंजायो बेखिनि आबौनिसिम गोबां रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय जों मोनथिबाय दिनै गायसनजेननायनिफ्राय 25 बोसोरनि सिगाङाव बे एरिया गासिबो हाग्रा बंग्राजों बुंफबजोबनायमोन आरो जेब्लानाखि बाथौखौ गायसनजेनो बेनिफ्राय जोंफोरो बे गामिफ्राव बाथौ मन्दिर लुनायखौ जोंफोर आथिखालाव नुगासिनो आरो बेनिफ्राय जानाखि बे एरियायाव दैनि गोबां प्रब्लेममोन आरो बे दैनि आंखालाबो दिनै सरकारनि अननायाव सरकारनि अनसुंथाइ मोननायाव दिनै बरिं गायजोबनाय जादों आरो बे बरिंनि गेजेरजोंनो गोबां रायजो राजा दिनै दै मोननो हाबाय लोंनायनि गोग्गो दैखौ मोननो हाबाय बेनि गेजेरजों बे एरियायाव मोजांसिन आरोबाव सरकारनि मडेल हस्पिटाल बे हस्पिटालाबो दिनै गायसनजाबाय बे जरा फुख्रियावनो आरो बेबायदिनो सरकारनि माखासे मोजां अनसुंथाइफोरा बे जायगायाव मोनफैबाय थादों आरो बे जायगाया जाहैबाय जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा बियाबनि जरा फुख्रि प्राइमारि बियो बे जरा फुख्रि प्राइमारिया इन्टारनेशनेल बर्डार भुटान हाजोनि इन्टारनेशनेल बर्डार बे खाथियावहाय दङ बेनिफ्राय ससे थांबानो बे इन्टारनेशनेल बर्डार भुटान हाजोखौ जोंफोर मोनहैनो हायो समायना रमायना गोबां रायजोफोरा बेयावहायनो ग्रोम ग्रोमहै रायजो जागासिनो आरो बे सुलुंनि गेजेरजों मोनथिनो मोननाय बायदिबा बेयाव गोबां सरकारि फरायसालिबो आथिखालाव फसंनाय जाहैबाय दिनैनि बे बाथौ बिबुंसारनि गेजेरजों उदय औवारिनि केमेरा लानायजों लोगोसे बेखौनो फोरमायनाय थाबाय।